दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव जेरैहाय रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोदों बेबायदिनो देग्लाय 12थि रंजालि बैसागु फोरबो जों फालिदों उदालगुरि सहरनिनो नैबे बिष्णु राभायाव जों बेखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो थिग बे लेखायैनो देग्लायबो जों फालिदों जों माने गोजोननाय मोनदों मोनसे जोंनि ओनसोलाव जिहेतु मोनसे गोजोन थासारिया अलरेडि फैबाय आरो बे गोजोन थासारिनि गेजेराव मोनसे गोजोनथिखौ लाखिनानै जोङो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनो मोननाया बे जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां आरो खोब रंजाथावना होननानै आं बुंगोन। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव जोंनि बारग' दैदेनगिरिफोर जायफोरा बे हाबाफारिखौ खुंबोजेनदों बिथांमोननि जि थांखि आरो उद्देश्य जे बर'नि जि माहारियारि मोनसे फोरबोखौ मिरु हिसाबै जिल्लानि गेजेराव मोनफ्रोमबो दफा आफादफोरखौ लानानै खुंनायनि जि मोनसे थांखि आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि मोनसे माने गावजों गाव सोमोन्दो मोनसे लाखिज्लायनाय आरो बेजों लोगोसे बर'नि जि माने आसार खान्थि बर'नि जि हारिमु बे हारिमुखौ भारतबर्षआव बा पृथिबियाव मुलुग दरबाराव मोनसे जायगा लानायनि बा फोसावनायनि जि मोनसे थांखिजों खुंबोनाय बे हाबाफारिखौ जों दिनै बिथांमोननि जि थांखि आरो उद्देश्य बेखौनो मोगथां महर होनो थाखाय दिनैनि बिबानगिरिफ्राबो नारा नाजानाय जादों आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि जि थांखि बे थांखिया निस्सय मोनसे समाव जों जायगा मोनगोन आरो जों जिखिनि नुदों दिनैनि तारिखाव जोंनि बर'नि हारिमुवा माने सारा भारतबर्षआव अलरेडि एसेब्लाबो मोनथिजानाय जाबाय दिनै जोंनि बे बैसागु फोरबोखौ जायफोर दामनाय देनाय गाननाय जोमनाय आगजु गाननाय जोमनायफोरजों जोङो खुंनाय जायो खाम जथा सिफुं माने जोंनि गामसा दख'ना जोंनि जानाय लोंनाय गासैबो जों दिनै GI टेग मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि जिखिनि आइडेन्टिटि जोंनि जिखिनि कालचार बे कालचारा निस्सय दिनै प्रिजार्भ जाबाय सिकिउर जाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि बे जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरनि जि मोनसे सिन्ताधारा आरो बेफोरखौ जागायजेननायनि गेजेरजोंनो दिनै नैबे जों आथालाव मोनफैदों होननानै जों सानो आरो बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दिनैनि बुब्लियाव साबायखरबो बावगोन बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनि हारिमुवा दिनै माने सारा भारतबर्षआव मुलुग दरबाराव मोनसे सिनायथि मोननायनि लामायाव बे जोंनि थाखाय खोब खाफालगोनां आरो रंजाथावना दा दिनै जोङो बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन जाथि हारिसानि दैदेनगिरिफोर स्टुडेन्ट अर्गानाइजेसन आरो गुबुन गुबुन आफादफ्राबो दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बिनि गेजेरजों जों बेखौनो जोंनि ओनसोलाव मोनसे खौसेथिखौ गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोङो बे उदालगुरियाव जोङो संसार जाबाय थादों आरो बेवहाय खुनु हारिसानि गेजेराव खुनु बिभेद बेबायदि गैयाजासे अनलायनानै जों बयबो मिलायलायनानै बिदा फंबायनि मोनसे सोमोन्दो लानानै जों आवगायलांनायनि मोनसे थांखि जोंहा दङ आरो बे लेखायनो जों मोनफ्रोमबो हारिनि दैदेनगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि खौसेथिखौ लाखिलांनो जोङो नाजानाय जादों आरो आसा खालामदों जोंनि गेजेराव हदाय बे खौसेथि आरो सान्थिया थागोन आं बेखौनो मिजिंथिदों आरो बे हाबाफारियाव मोसानाय मेथाइ खननाय आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव जोंनि जिथु ट्रेडिसनेल जानाय बे जानायनि हाबाफारि जों दोननाय जादों बे गासैखौ जोङो मावफुंनाय जादों। दैदेनगिरिफोरनि थाखाय मा बुंगोन जिहेथु जों दिनै नुनो मोनदों जिल्लानिनो गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना नैबे हाबाफारियाव बाहागो लादों खौसेथिखौ लाखिनो दिनै जों अकल दुलाराय बर' फरायसा आफादाल' नाजादों बे नङा गुबुन गुबुन आफादफोराबो दिनै जोंनि गेजेराव खौसेथि आरो लोगोसे गोजोनखौ लाखिनो थाखाय हमथानानै लाखिनो थाखाय मोनफ्रोमबो हान्जा दोलो आफादफ्रा खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोङो बर'नि मोनफ्रोमबो हारिया बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा बे बिथिङाव खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसे बर'ल' नङा गुबुन गुबुन माने हारिनि आफादफ्राबो बे एखे मोनसे थांखिजोंनो खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय जों बेखौनो बुंगोन जे बयनिबो बे नाजानाया हदायबो जाहाथे थायो आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव दिनै जि मोनसे गोजोन आरो खौसेथिया दङ बे गोजोन आरो खौसेथिया जाहाथे फैबाय थानाय समावबो दाहाल थागोन आरो बेजों जोंनि उदालगुरिया मोनसे जौगानायनि लामाजों जों आवगायलांगोन बेखौनो आं फोरमायनो